नोंथांमोनखौ आंनि इउट्युब फैसालियाव फिन बरायबाय लोगोसे नोंथांमोना मालाबा फिसा फिसा गोरोन्थिनि थाखाय मालाबा दुखु दाहा खालामनो गोनां जायो बेफोरबायदिनो इउट्युबनि सा 7 इउट्युबारा दिनै पुलिसजों एरेस्ट जाजादों गावनि मोनफा फिसा गोरोन्थि एबा गावनि इउट्युब चेनेलाव भिउ आरो साबस्क्राइबनि अनजिमाखौ बारायनानै लानो थाखाय बिथांमोना हराव शुट खालामो भिडिअ फ्रेंक होस्ट आरो जाय फ्रेंकआ गिख्रंथाव आरो बेफोरबायदि फ्रेंकखौ बिथांमोना खालामनानै सुबुंफोरखौ बिथांमोना सिगियो लामाजों फैनाय सुबुंफोरखौ बिथाङा सिगिनानै बिथांमोनखौ शक जाहोयो बेफोरबायदि फ्रेंकखौ खालामनानै बिथांमोना मोजां मोनो आरो बेफोरबायदि फ्रेंकखौ खालामनानै बिथांमोना मोजां मोननायनि थाखायनो आरो खालामबाय थानाय समावनो बिथांमोनखौ पुलिसा नुनानै आरो पुलिसा एरेस्ट खालामदों आरो बिथांमोननि सायाव इन्डियान पेनेल कड 341 आरो इन्डियान पेनेल कड 504 लोगोसे इन्डियान पेनेल कड 506 बेनि अनगायैबो इन्डियान पेनेल कड 34 जायखौ कमन पेनेल कड बे ल एबा आयेनखौ बिथांमोना लानो गोनां जादों एबा बिथांमोननि सायाव बे आयेनखौ जाबसिननानै एबा आयेना नांनानै थाखाय बिथांमोना एरेस्ट जाजानो गोनां जादों बेबायदिनो सा 7 इउट्युबार महाराष्ट्र स्टेटनि बेनिखायनो जायफोर इउट्युबार प्रेंक खालामो बा टेक्निकल भिडिअ बायदिसिना इनफर्मेटिभ भिडिअ खालामो बा भिडिअ होयो बिथांमोना साबधान एबा थागथियारि थानो गोनां जानानै फैदों मानोना नोंथांमोना जुदि माबा मोनसे बुंनांगौ माबा मोनसे बुंफ्लांना होयो नङाबा नोंथांमोना जुदि प्रेंक बानायबाबो प्रेंकखौ नोंथांमोना नायनानै मानसिया जे शक जाया मानसिया जुदि गिया बेफोरबायदि प्रेंकखौसो नोंथांमोना बानाय जेन मानसिया गिनाय आरो मानसिया शक जानाय बेफोरबायदि प्रेंकखौ नोंथांमोना दा बानाय मानोना बेफोरबायदि प्रेंकआ नंगौ भिउआर्स आरो साबस्क्राइबनि अनजिमाखौ बारायना होयो नाथाय सुबुंनि जिउआव मालाबा बेफोरो खहाबो खालामो बेफोरबायदि समावनो जुदि नोंथांखौ मोजां सिटिजेन भारतनि मोजां नोगोरारि साननो रोंनाय फरायनो रोंनाय लेखा गोरों सिटिजेना मोनो अब्ला नोंथाङा बिथांमोननि गेजेराव बायदिसिना आयेननि गेजेरजों नोंथाङा जोबथेसालियाव जोबजानो हायो बेनिखायनो नोंथांमोना बेफोरनिफ्राय गोजानाव अराय थानो नाजा लोगोसे इउट्युब चेनेल थाबाबो थायाबाबो नोंथांमोना जुदि दङबाथ' मोजांनि खोथा नोंथांमोना मोजां कन्टेन्टजों नोंथाङा इउट्युब चेनेलाव बेखावनो नाजा नोंथांमोना फोरमायनो नाजा नोंथांमोना बेफोरबायदि सुबुं माहारिया गिनाय एबा गिख्रंथाव भिडिअफोरखौ नोंथांमोना दा होनो नाजा एसे साबस्क्राइबार एसे भिउनि थाखाय बेनिखायनो नोंथाङाबो बेफोरनिफ्राय अराय गोजानाव थाबानो जाबाय प्रेंक खालामबाबो नोंथाङा मोजां प्रेंक खालामबानो जाबाय जे नोंथांमोननि प्रेंकनि गेजेरजों मानसिया गिया आरो मानसिया शक जाया आरो बेनि जिउआव बायदिसिना रं डिरेक्शननि फैसालिखौ बिथाङा नुनो मोना जियानो जा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदाननिफ्राय फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला नोंथांमोनजों अराय नेक्स्ट मोजां टपिकजों भिडिअ लाबोगासिनो दं अब्ला नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेयावनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय